खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 3 मार्च 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि गोबाव समनि उनाव गावनि आंगो लोगोखौ मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। वृष राशि नखरनि जेंनाफोरा जोबस्रांनाय नङा, बिमानि सुखुआ गोमालांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। मिथुन राशि बादायलायोब्ला जेननो हागौ, गोजोननाय गैयैजों सम बारहोहरनो गोनां जागोन। कर्कट राशि माबाफोर खैफोदाव गोग्लैनो हागौ, जेरैथिंबो सांग्रां जानानै थानाया मोजां। सिंह राशि बबेबा गोजान जायगायाव दावबायनो मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कन्या राशि मन्दिरफोराव भोग होनो हायोब्ला मोजां, गोजोननाय मोननो हागोन। तुला राशि साननाय मिजिंआ फैमाल थांनो हागौ, गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन, धैर्य हमनानै थानांगोन। वृश्चिक राशि नखर संसारा सोलिनायनि थाखाय रांखावरियाव जारला जानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। धनु राशि मोजां सोलोंथाइ लानानै दावगालांनो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। मकर राशि खामानि दामानि मावनायाव हेंथा मोननो हागौ, साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा, लोरबां दाजा। कुम्भ राशि मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन, मोजां सान। मीन राशि मानिबा जाहोननि थाखाय सास्ति मोननांनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों।